बिटिआरनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानि गामिफोराव दासान्दि बयजोंबो अनसायजानाय सावथुन जांख्रिथायनि थैसाम बर' आबुं सावथुनखौ गाबोन 16 अक्ट'बराव बिसमुरि बास स्टेन्डनि साखाथियाव थानाय बिसमुरि गेलेग्रा गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों दिन्थिनो लाहार फाहार। बे बोहैथि दाननिनो फैगौ 16 अक्ट'बर समबार बारायाव दिन्थिनो साखाफारा खालामनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बर' बिसमुरि बास स्टेन्डनि साखाथियाव थानाय बिसमुरि गेलेग्रा गेवलां फोथाराव सानसेनि थाखाय बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम आबुं सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा। बेनिखायनो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफ्रा जानो गोनां एबा दिन्थिनो लानाय बै थावनि एबा जायगायाव थांनानै जांख्रिथायनि थैसाम बर' आबुं सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै नायनो हागोन होननानै फोरमायदों दिन्थिनो लानाय कमिटिनि बिथांमोनहा। गोथार मोनाबिलि समाव बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। नंगौ दिनैहाय नैबे बिसमुरि खाथिनि जे गेलेग्रा गेवलां फोथाराव गाबोनहाय 16 अक्ट'बर 2023 इं मायथाइ गाबोन जे सानसेनि हाबाफारि लानानै जे रायजो राजाया हांख्रायनाय बायदि जे रायजो राजाया जिहेतु नायनो होननानै हांख्रायबाय थादों जे जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुन सिनेमा, बे सिनेमाखौ जोङो गाबोन नैबे बिसमुरि खाथिनि जे गेवलां फोथार गेलेग्रा गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो थाम थिम जादों। बे दिन्थिफुंनायखौ जों मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। बिनि थाखायनो हारिमु अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आं बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों खावलायहरनो लुबैदों, हास्थायदों। जिहेथु नोंथांमोनहा नायनो होननायखाय खावलायबाय थानाय बायदियै जोङो नैबे सावथुनखौ जांख्रिथायनि थैसाम बयजोंबो मिथिसारजानाय एबा अनसायजानाय मोनसे सिनेमा बियो। बे हारिमुखौ जिहेथु रायजो राजा नोंथांमोनहा अनसायनानै जिहेतु जोंनि नैबे बिसमुरिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव गाबोन 7 रिंगायाव दिन्थिफुंगोन। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो जिहेतु फैनानै नायफैनो थाखाय आं खावलायहरबाय। जोङो टिकेटनि बेसेनखौ हायाव जिरायनायनि थाखाय 100 रां खालामनाय जादों आरो मोनसे खिथुआव जोङो सियार बसायनाय जागोन स्टेन्डार्ड लेभेलाव। बिनि थाखाय जोङो 120 टिकेटनि बेसेन लानाय जागोन। बेखिनिखौनो आं नोंथांमोनखौ बयनिसिमबो हांख्रायहरबाय। जिहेतु गाबोन लैहोर लैहोर फैनानै नोंथांमोनहा जिहेतु बे सिनेमाखौ अनसायफैयो आरो जोंनि बर'नि जे हारिमु बेखौ फोथांना लाखियो, बेखिनिखौ आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो हांख्रायहरबाय। क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारआ निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीआव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery कर्सनि सोलोंथाइखौ एचएस पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड निउट्रिसन लेबोरेटरी, ओबीसी पेडियाट्रिक्स laboratory, free clinical science laboratory, clinical training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC residential building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बाहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय
प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास एएनएम कर्सआ 2 इयार्स कर्स जिएनएमआ 3 इयार्स कर्स